एकर्डनि उनावथ' गासैबो पाब्लिकानो जाफिनजोब्बाय पाब्लिक जायोबा नोंनि पार्सनेलि नोंहा मानो केस थाबावनांगौ जाखो गोबां दुखु मोनदों जोङो आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथांखौ गनायखौ लुबैदोंमोन ओमफ्राय जोङो निउस मिडियायाव नुनो थांदों जे बिथांनि बेल प्रेयारा रिजेक्टेड खुलुमबाय रायजो राजा बर' आइ आफा बिदा फंबाय बयनिसिमबो जियानो हक बावैसो जालांनाय 18 डिसेम्बर 2024 रिसेन्टलि बेल हियारिं जालांदोंमोन क्रिमिनेल मिसकेस आपिलजों लोगोसे क्रिमिनेल एपिल सुप्रिम कर्टआव जेन'बा जोंनि हाइ कोर्ट डिभिजन बेन्चनिफ्राय जेब्ला आपिल क्रिमिनेल एपिला डिसमिस जादोंमोन एपिल डिसमिस जायो अब्ला बिनि अल्टारनेटिभ रिमेडिसा जाहैबाय अनारेबल सुप्रिम कोर्ट क्रिमिनेल एपिल खालामफिनहैनो हायो बेजों क्रिमिनेल मिसकेस बेल एप्लिकेशन लोगोसे आपिलजों लोगोसे जामिन मोननायनि मोनसे प्रभिजन दङ जोंनि क्रिमिनेल प्रसिडिउर कोड BNSS दानि गोदान आयेन मथे बेहाथ' पुराना आयेनावनो क्रिमिनेल प्रसिडिउर कोड बे मथे जोङो सुप्रिम कोर्टआव आपिल खालामदोंमोन ओमफ्राय जोङो निउस मिडियायाव नुनो थांदों जे बिथांनि बेल प्रेयारा रिजेक्टेड बेबायदि खोनानो मोनदों आङो दासिमबो रेकर्डआव नायाखै जुदि रिजेक्ट जादों मानि थाखाय जादों बेखौ आं मिन्थिया ओमफ्राय आङो गुबै बाथ्राखौ बुंनो लुबैदों जोङो नंगौ गोबां दुखु मोनदों जोङो आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथांखौ गनायखौ लुबैदोंमोन ओमफ्राय दिनैनि दिनाव रिजेक्ट जादों खिन्थु नेक्स्ट जोङो बेल प्रेयार खालामफिननो हानायनि प्रभिजन दङ निउ ग्राउन्ड गोदान ग्राउन्डफोर नांगोन बिथांमोननि एक्सपार्ट जायफोर एडभकेट दङ एंगेज काउन्सिलफोर दङ बिथांमोनजों मोजाङै कनसाल्टेसन खालामफिननानै माबे ग्राउन्डखौ लानानै मा ग्राउन्डखौ लानानै बेल प्रेयार होफिननो हायो बेखौ लानानै बिथांमोना ट्राइ खालामफिननो हायो बेबायदि गोबां रोखोमनि रेकर्ड बेबायदि रिजेक्ट जायो आरोबाव गोदानै प्रेयार खालामफिनो बे रोखोमनि गोबां जाबोफेरनाय रेकर्ड दं आरो उनाव नाजानायनि गेजेरजों बेलबो मोननो हागोन बा आपिलाव हयथ' साक्सेस जाहैनो हागोन दा जोङो नंगौ गोबां नेनो गोनां जागासिनो दङ अथ'स जोंनि बिटिआर रेकर्डनि क्ल'जआवनो अलरेडि 9.4आव दंखायो उइथड्रयेलनि बेलायाव केस उइथड्रयेलनि बेलायाव आरो CRPCआवबो प्रभिजन दंखायो केस उइथड्रयेल जायो आरो दा बिथाङा कनभिक्टेडनि बेलायावबा बेल मोननायाव एसे बेलेग प्रसेस आरो बिनि प्रसेसफ्रा आलादा दा बेखायनो एकर्डिंलि माने जोंनि जायफोर दा गोजौ मासियाव दङ बिथांमोना माबे लेभेलाव मावगासिनो दङ दा बे खामानिफ्रा मोजाङै स्पष्ट जानानै जुदि आरो नाजाबावोबा हयथ' साक्सेस जाहैगोन आरो बिथांमोननि एडभकेटफोरजों मोजाङै रायलायनांगोन आरो माबे लेभेलाव लांनो हायो आं बिनि सायाव आंहा गुवारै बुंनायनि माने आंहा बुंनांगौ होननानै आङो साना मानोना बिथांमोना बिराद गिदिर एडभकेटफोर लानानै खामानि मावगासिनो दंखायो आं बेखिनिखौनो आंनि दिनैनि सुंद' बुंनाय आरो रायजो राजाफोरनि खाथियाव आङो आंनि जि मोन्दांथि आरो आंनि जि आयेननि छात्र हिसाबै आं जा मोनथिगौ क्रिमिनेल मिसकेस फाइल खालामदों आपिलजों लोगोसे बेखिनि रायजो राजाफोर दा बिथांनि मिसकेसासो रिजेक्ट जादों बेल प्रेयार दा बेखौ जोङो नेक्स्ट टाइम आपिल खालामोबा बेल प्रेयारखौ होफिननो हायो जों बेल प्रेयारखौ होफिननो हायो रायजो राजा नोंथांमोन आरो बे बेल प्रेयाराव निउ ग्राउन्ड गोदान ग्राउन्ड नांगोन आरो गोदान ग्राउन्डसफोर नांगोन गोदान ग्राउन्डस लानानै बेल प्रेयार खालामफिननो हागोन आरो हाइकर्टआव सहज बे बाथ्राया एकर्डआनोमोन 27 जानुवारिनि जे एकर्ड जालांदों बेयावनो जोंनि बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा नंगौ मोनसे रिभलिउसनारि मोनसे रल लानानै बिथांमोना खामानि मावदोंमोन रिभलिउसनारिसो बिथांमोना जाय बिथांमोना गावनि सार्थनि थाखाय ओंखाराखै पाब्लिकनि इन्टारेस्टआव जुदि मावोबा बेहा इन्डिभिजुवेलि मालाबाबो क्राइम जाया बेखौ माबोरै जे आं बाराद्राय एग्जाम्पल होबा गाज्रि खोनागोन नङा होमबा दा बेखायनो मोनसेल' बाथ्रा आं खावलायो जोंनि जायफोर बिथांमोना एकर्ड खालामदों बिथांमोना साननानै नाय बे मोनसे एकर्डनि उनाव जोंनि जाथियाव खुनु बर'फोरनि गेजेराव दिनैनि दिनाव खुनु बेबायदि जायखौ जोङो माखासे टेररिस्ट अर्गेनाइजेसन बायदिसिना खोथा लानानै जोङो नाम लानानै जेन'बा अर्गेनाइजेसन खालामबोदों ओरैनोथ' खालामबाखै मोनसे पाब्लिक इन्टारेस्टबो खालामबोदों एकर्डनि उनावथ' गासैबो पाब्लिकानो जाफिनजोब्बाय
पाब्लिक जायोबा नोंनि पार्सनेलि नोंहा मानो केस थाबावनांगौ जाखो ना होमबा कनभिक्टेडबाबो बेहाय प्रभिजन दङ जोङो गभर्नरनिसिमबो एपिल खालामनो हायो मार्सि पिटिसन होनो हायो मार्सि पिटिसन प्रेसिडेन्ट अफ इन्डियानिसिमबो होनो हायो देनां जुदि सुप्रिम कर्टआव जेनथारोबासो दा बेनि सिगाङावबो प्रभिजन दङ आरामसे गभर्नमेन्टआ जुदि गोसोबा हायो आरो गासैबो मोनथिखाजोबो जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनथिनानै मोनथियै बायदि बेफोर बाथ्राखौसो जों दुखु मोननानै दङ दिनैनि दिनाव गोजोन्थों